अमा बेदर मोनबाय ओमफ्राय नै अमा बेदरा फैसा मागिदो नै फैसा अनलाइन फैसा नायग्रा जोंहा हेल' लोगोफोर नै अमा बेदरनिफ्रायसो लानाय जालायबाय आरोना भिडिअ'आ लोगोफोर जोंहा दिनै आलासि फैगोन आरोना आइनि बिनानाव जोंहा गुवाहाटिनि आइ बाबा ओमफ्राय आइ बाबानि फिसौजो साथाम फैगोन आरोना ओमफ्राय गामिनि आइ बाबाखौबो लिंहरबावदों आरोना बैसागुनि आलासि जानो लिंहरदोंमोन दा फैगासिनो आरोना बेखायनो नै संनाय खावनाय लाहार फाहार खालामबाय डाइरेक्ट संनाय खावनायनिफ्राय भिडिअ' लाखाबाय आरोना स' दायो नायलांबाय थादो लोगोफोर जाबाय नै हालदै होथ'वाखै दे र' दासो एवगासिनो दङ फोरानबावदोंसो बेखौ रुनानै फोरानबावदों ओमफ्राय एवबाय दा एवग्राया जोंना आङो बैलाय दैया आं दोनखादो नाया नै आं ना एवगासिनो अमा ना सायग्रा ना सायदों बिस्रानो बिब' बिनानाव साथामजों आयु मोदोमा साथामबो एखेखा नोंना देरसिन नङा र' सायख'नां ना सायदों अमा बेदर मोनबाय ओमफ्राय नै अमा बेदरा मोनबाय अमा बेदराबो नै मा होनोमोनलाय सरजना फिथाइजों दालिजों संनो नागिरदों आरोना सरजना फिथाइखौ बिदि एवनानै लाग्रोबाय आङो नै दायो बेखौ संसै बायहेरायाव ओमफ्राय बोराया बेदरखौ एवखांनानै मेवाइ आसारजों नाजों संदों आरोना ओमफ्राय दा मेवाखौथ' गथ'फोरा जाया नालाय आंबो जानो मोजां मोना ओमफ्राय बेखायनो आङो न' सिङाव दालिजों ओमफ्राय सरजना फिथाइजों संबाय आरोना लोगोफोरनि बिथिं आइमोना खाना जागासिनो दं आरोना बिखुनजो मोसानायाव दे मोजां बैसागु गानखौ दामलाय नङाबा कपिराइट जायो दे मोजां मोसा ओइ आयै ना हट लै आयालाय माथो मोसायाखै मोसादों आं दख'ना गाननानै मोसा आयु नानकेन आलासि फैदों आलासि नै रायजोफोर मोसादों जोङो गिदिं गिदासो जाजोब्बाय बैसागु बिदाय होनदो बाबा दासो समायदों ना gwtao lago dasan dapat siapa Bala!
आखाइ खबग्रा bisa मोसाग्रा ya आखाइ खबग्रा ayaw pa ano di ơi ai ơi ba bảo chúng ta Papa chúng nó hay là đâu mà đâu mà rung à xin nào lên xuống lên nãy cái này bây giờ Kar bây giờ ba ý bà đâu Nè, đã sao mà đừng đã Mới thật đi Kar sudah menang menonton bapak kau serku Oh, itu sania deh Dia itu sania Musa ada deh. Fuge apa rung ada? Gambar sana lagi. Gambar? Gambar ke mana? Ada mana pak? Selain ada mana? Ada lagi ya tidak. Iman bisa musik nih Bapak? Bisa lagi deh nih, bisa online. Mbak. Benarnya? Babaया थांसिगोन बाबाया थांग्रोसिगोन आरो आइया थांथ'वा बाबाया गावनि न'आव थांथ'गोन आरो निखासिमोन ना बाबामोन नङा औ निखासि नङालै नारेंपुराव थांसिगोन आरो बाबाया टेम्पुआवबो थांनो हागोन दे जेराव जि मोनग्रोयो इखो थांबानो जाबाय